सार जोंनि गेजेराव माखासे दिनैनि गेजेराव पार्टिखौ लानानै दावराव दावसि जाबाय दं सारा बेनि सायाव मा बुंनो सानो? मा पार्टि? जेनेबा जोंनि बर' हारिनि गेजेराव इउपिपिएल बा बिपिएफखौ लानानै गुबुन जाथिफोरजों आरो बर'नि गेजेराव माखासे दावराव दावसि सोलिगासिनो। आंथ' जेबो दावराव दावसि नुवाखै आरो गणतन्त्रआव माने सुबुं दारा खान्थिजों सोलिनायाव माखासे डिबेटफ्रा जाखायो मोजां गाज्रिखौ लानानै, नाथाय बारा दावराव दावसिखौ जेबो नुवाखै। जायगा जायगा बिपिएफआ एसे हिंसा खालामो बेल'। बाखि जिखिनि दावराव दावसि बे गोदो बारासोमोन, दा जथेस्थ' खमायबोबाय आरो आं सानो गासैबो थिग थायोब्ला मोजां मोनसे थासारियावनो बिसायख'थिया जागोन। मैया जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय इउपिपिएलआ बिजेपिजों सिङारि सोमोन्दो दं होननानै, बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? इउपिपिएलआ सिङावबो सायावबो बिजेपिजों सोमोन्दो गैया। बिजेपिजों हाग्रामा महिलारि बिथांमोनासो एलाइन जाना दङ आरो साथाम मन्थ्रिया दाबो आसामाव माने बिजेपिजोंनो गोदना गोबालायना सरकार सालायबाय थादों। न'खरसेनिनो बायदि बायदि हारि गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा इउपिपिएलआ बर' हारिखौ नायफिनगोन होननानै बिपिएफआव थांबाय दं, बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? मानसिफ्रा थांखागोन, सोरबा बिपिएफआव थांगोन, सोरबा इउपिपिएलआवबो फैदों। बेबायदि माखासे सोलाय सोल'आ जागोन। इउपिपिएलआ हारिखौ नायफिननायनि खोथायानो फैयाखै, जेराव सरकारावनो फैयाखै। सरकाराव फैनायनि उनावसो नायफिननायनि खोथा फैगोन। दा जायफोरानोखि माखासे सिङाव गोरोबनानै दंखायो बिथांमोना उल्थां फाल्थां खोथाफोरखौ बुंगोन, बेखौ लानानै रायजो राजाफ्रा जेबो साननांगौ गैया।